बिहाम नोंसोरो बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै। बिनानाव असेनि फिसाजो बियो लाजि रोङिया। बिनानाव असेनि, आंनि बिबैनि बिनानाव असेनि फिसाजो बियो लाजि रोङि, बै गुन्दि स्टारलिना गुन्दिया। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ सिनायना हमनो हाखाबाय जानांगौ। दाखालि साननैसो सिगाङाव एमजे ब्रादारा जाय सिख्लाखौ लानानै थांदोंमोन, बै सिख्लाया प्रिति नार्जिनारिनि असे आलासि सोमोन्दो जाहैयो, माने प्रिति नार्जिनारि सिस्टारनि बिबैनि बिनानावनि असे फिसाजो होननानै बुंदों। माने प्रितिनि बिमाजों स्टारलिनाजों बिब' बिनानाव सोमोन्दो जाहैयो आरो बेखौ प्रितिया बिमादैसो सोमोन्दो जाहैयो। थामहिनबा एनिथिं एमजे ब्रादारा स्टारलिनाखौ बिखुनजोसो जाहैयोमोन। थ' बेयो बेसे लाजिथावना गावनि असे आलासि एबा बिखुनजो जानायखौनो लानानै थांनाया। थ' बेनि सोमोन्दै प्रिति नार्जिनारि सिस्टारा मा बुंदों, नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ नायना लाग्रोदो। आं नांथाबदों बैबादि बिमादैया दिनै आंनि थाखाय गावनि बिनानावखौ बियारै लाबोना होफैदों। आंनि बिखानि दाहाखौ नोंसोर मा मोनथिनो? नोंसोर बादि मानसिफ्रा मा मोनथिनो? आंनि थाखाय बियारै फसंफैदों, जाय बियारैया नायनो थाङोब्ला सोमोन्दोआव आंनि बिमादैसो जायो, आंनि बिमानि बिनानावसो जायोमोन। आंनि थाखाय बियारै लाबोदों। लाजिनो रोङासै, लाजि सिं सिं गावनि बिजामादैजोंनो उन्दुबाय, गावनि बिजामादैखौनो लानानै खारबाय। नोंबादि बैथालिया बोरैनि बिमादै जानो जायो होननानै बुङोब्ला, बोरैनि एमजेनि बिखुनजो जायो होननानै बुङोब्ला, बियो दिनै आंनि बिबै, आंनि बिमानि बिमा असे, आंनि बिबैनि बिनानाव असेनि फिसाजो बियो लाजि रोङिया। बिनानाव असेनि, आंनि बिबैनि बिनानाव असेनि फिसाजो बियो लाजि रोङि, बै गुन्दि स्टारलिना गुन्दिया आंनि बिमादै जायोमोन। नाथाय बेबादि मानसिखौ आं दिनैनि दिनाव आं बिमादै लिंनो हानाय नंला। मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अजयग असभ्य लाजि रोङि गावनि देहा फालांगि खालामनानै जाग्रासो नोंसोरो। लाजि सिं सिं दिनै बुंनो थाङोब्ला, जाय समाव दिनै जोंनि हाबा जादोंमोन एमजेनि आरो आंनि रिसेपसना बै 28 डिसेम्बरावहाय जोंनि न'आव जेब्ला वेस्ट बेंगलाव रिसेपसन जादों, स्टारलिनानि बिमाया आंनि रिसेपसनखौ जानो फैदों, आंनि रिसेपसनखौ जानो फैदों। बिसौ जायो नालाय आङो, बिनि बिमानि, स्टारलिनानि बिमानि बिसौ जायो नालाय आङो, आंनि हाबाखौ जानो फैदों। दिनै बेबादि बैथालि लाजि रोङि सासे गुन्दि नालायक मानसिया दिनै आंनि फिसायखौनो दिनै लानानै खारदों। बेसेबां दुखु नांथाव हा! आरो फेसबुकाव नोङो लिरलायबावदों, नोङो गोसो गोरोबलायनानैसो नोंसोरो फैदों। बाप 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 बाप, लाजियासै, लाजियासै, लाजियासै नोंसोरो हो? साला बिहाम नोंसोरो बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै। नोंसोर बादि मानसिया रायजोआव समाजाव थानो थाखाय जग्ग नङा। नोंसोर बादि मानसिफ्रा थांनानै थानो अजग्ग नोंसोर बादि मानसिफ्रा। नोंहा जुदि एसेबां गांनाय दंमोनब्ला नों मालाय हौवाखौ लाना खारमोन ना? नोङो मोनथिनाय मोननायावथ' नोङो फालांगि खालामो, नोङो फालांगि खालामो। आं बुंनो गोसो गैयामोन, नों देहा फालांगि खालामो। नाथाय नोङो दिनै थाङै थुङै नोङो गावनि बिजामादैखौबो नोङो उन्दुनो थाखाय नों लाजियासै गुन्दै। बुंनांगौ बाथ्रा गोबां दंबावोमोन रायजोफोर, नाथाय बुङोब्ला खोथाया जोबनाय नङा।